साख्रिखौलाय मा होनबावनो बेनोसै गुड इभिनिं गाइस जों दायो बेरायनो थांगासिनो रुमाव मालाय बेसेबां थाबाय थानो बरिं एसे साहा लोंहैनोसै माथो खालामनो औ थांगोन टलगेट नामा बिजनि टु बङाइ थांग्रा रड बेयो जों डाइरेक्ट एरग'वाबारि मोनहैगोन नायलांबाय थानो बिजनि टलगेटखौ नायलांदो बिजनि टलगेटखौ बाइकबो गैया जाहैबाय साउन्डफ्रा बारा मोजां खोनानाय नङा आरो बिराद गुजुनायबो जादों दासान्दि ओंखायनो बायहेरायाव ओंखारथ'नो हायाखै बेयो जाहैबाय दुनालि दै होनो गारि गिदिर फैजायैनि टलगेटआव फैसा लाखियोना ओमफ्राय गारि गिदिरफ्रा ओरै खारलाङोमोन बैथिं बारस'योमोन बैथिं लामा दं सिगांथिं बेखायनो बिदि फिसा खालामदों आरो Let's get Hello guys, आं दा नै रुमाव मोनफैफिनबाय संनोसै जानोसै लेखा फरायनोसै आदिलाय थांदों नोङो ओइ सार मा खबरब्रा ओइ इउटुबार जाबायलै उफाय गैला नै इउटुबार जानानै जायाबानो सापर्ट खालामदोब्रा गोसोनायफोर दंबा शेयार खालामहर उफाय गैया इउटुब चेनेल खुलिनानै जायाबानो साख्रिखौलाय मा होनबावनो बेनोसै काजलगाव मोनानो खारो सानसुथ' सानाव न'आव फैथाराखै न'आव थानानै दा गुदुं मैयासो गोदान गोजान थांनाया गुवाहाटियाव नानाखै थाङाखै मोजां गोदा फैदों माबानिया प्रिपेरेसन खालामाबा जायालै प्रिपेरेसन खालामाबा जायालै लाखिनो जायो माथो आंना मालाय एसेसो पास जानांगौल'सो एसेसो पास जानानै दं खारा ओमफ्राय मानसियानो खामानि गैया
40लै बियो ओमफ्राय नेगेटिभ माइनास दामा बेसेबां? नेगेटिभ दाना आंना गासै 40 खालामनानै दिउरे आं गोदाव सोरावनानै नेगेटिभ माइनास 30 थाबाय। खारै नांगौनो खारा मानसियानो